खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मुसाहारि मुसलपुर कलेजाव 30नीथि एनुवेल कलेज उइक आरो जायख्लं फेस्टिवल 2025 खौ दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय नायल' गंसेल' डिग्री कलेज मुसलपुर कलेजा 30नीथि एनुवेल कलेज उइक आरो जायख्लं फेस्टिवल 2025 खौ दिनैनिफ्राय जागायबाय। नंगौ मुसलपुर कलेजनि 30नीथि एनुवेल कलेज उइक आरो जायख्लं फेस्टिवल 2025 हाबाफारियाव दिनै फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो खेला गेलेनाय बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जागायना होयो गोरायुं डक्टर प्रियनाथ बसुमतारी बिथाङा आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो प्रनिता दास बिथाङा। लोगोसे खेला गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार गणेश बसुमतारी बिथाङा। मख'जाथावदि बे 30नीथि एनुवेल कलेज उइक आरो जायख्लं फेस्टिवल 2025 खौ सानबानि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन आरो जोबथा सानखालि बान्था राननाय हाबाफारिजों लोगोसे आगु रंजालि बैसागु रंजानाय फोरबो खुंफुंगोन। लोगोसे बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर दैमासा मेन्देला ब्रह्म बिथांमोनखौ बाहागो लागोनखौ फोरमायथिदों मुसलपुर कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर प्रियनाथ बसुमतारी बिथाङा। दिनैनिफ्राय जोंनि मुसलपुर कलेजनि 30नीथि कलेज उइक लोगोसे जायख्लं फेस्टिवल दिनैनिफ्राय जागायबाय। बियो सानबानि हाबाफारि लानानै जागायबाय आरो देग्लाय जोङो एसे गोदान महरै जोङो जागायनो आखायाव लादों। बे ओरैबायदि जाहैबाय जे 30नीथि कलेज उइकजों लोगोसे देग्लाय जायख्लं फेस्टिवल होननानै नाम दोननानै जों मोनसे फेस्टिवल जों खुंफानो नागिरदों आरो बे फेस्टिवलाव जोङो माखासे गोदान आयदाफोरखौ जोङो एड खालामनाय जादों, जेरै माने ट्रेडिशनेल फुड फेस्टिवल, दा बेबायदि धरननि माखासे आयदाफोरखौ जों लाफानाय जादों। थांखिया जाहैबाय जे फरायसाफोरखौ जों एनकारेज खालामनाय, फरायसाफोरखौ जों थुलुंगा होनाय, जाहाथे फरायसाफोरा गोदान मोनसे थुलुंगा मोननानै माने बे कलेजाव फरायनायनि मोनसे परिबेस मोनो आरो इयुनाव जाहाथे गावखौनो गसंथा होनो हायो। बे मोनसे गिदिर थांखिखौ लानानै जोङो दिनैनि बे जोंनि 30नीथि कलेज उइक लोगोसे जायख्लं फेस्टिवल, बे फेस्टिवलखौ जोङो सानबानि हाबाफारिजों गाजा गोमजायै जों खुंनो लादों। जोंहा बेजों लोगोसे कालचारेल रेलि मोनसे दङ। बे कालचारेल रेलियावबो जोङो गोबांथार स्टुडेन्टखौ लोगोआव लानानै, जोंनि फरायसाफोरखौ लोगोआव लानानै जोङो माखासे टिम लानानै जों कालचारेल रेलिखौ खालामनो नागिरदों, जाहाथे रायजोफोरनि गेजेराव जों माबा नङा माबा मोनसे मेसेज होनो हायो। बे खोथाखौ जों सिगाङाव लाखिनाय जादों आरो जोबखालि मोनसे जोंहा बान्था राननाय प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरिमनि दङ आरो बेजों लोगोसे प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरिमनि जोबनाय लोगो लोगोनो प्रि बैसागु बा बैसागोनि आगु मोनसे रंजानाय फोरबो जोङो फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो जोंखौ मोजां हास्थायनाय वेल उइजार्सफोरखौ लानानै जोङो मोनसे मेहेरगोनां मोनसे हाबाफारि जों खुंनो आखायाव लादों। जोङो गाहाय आलासि महरै जोङो लिंहरदों मेल गिफ्ट बेखेवगिरि हिसाबै मानगोनां जोंनि EM राकेश ब्रह्म सार। बिथाङा जोंनो अलरेडि खोथा होखाबाय, बिथाङा फैगोन आरो लोगोसेयैनो जोंहा थांखि जानाय बुंथिगिरि महरै जोङो लिंहरनो नागिरदों जों बयनिबो सिनायजानाय मानगोनां दैमासा ब्रह्म, आदा मेन्देला बिथाङाबो जोंनो फैनो होननानै खोथा होखाबाय आरो लोगोसेयैनो जोङो दासिमाव जोंनि मानगोनां मन्त्रि इउजि ब्रह्म सारखौ जोङो कन्टेक्टआव खालामबाय थादों। बिथांनिफ्राय जोङो दाबो कनसेन्ट मोनथ'वाखै, हयथ' आसा खालामो जों गाबोननि गेजेराव बिथांनि खोथाखौ मोनगोन आरो बिथांमोन साथामखौ लानानैनो जोङो जोंनि बान्था राननाय हाबाफारि लोगोसे जोंनि बैसागोनि रंजानाय फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ खोब गाजा गोमजायै खुंनो हागोन होननानै आङो आसा खालामो। लोगोसे जोंनि फरायसाफोर, लोगोसे जोंनि बारग' फरायसाफोर आरो लोगोसे जोंनि वेल उइजार्सफोर गासैखौबो बे फेस्टिभेलाव आं बाहागो लानो थाखाय आङो फरायसालिमानि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट,
सार्जारि, डेन्टेल, कार्डिअल'जि, गेस्ट्र'न'ल'जि, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।